हेलो फ्रेन्ड्स बरायबाय माय प्रटेक्ट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन जे जोङो प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजनानि अलरेडि नोंथांमोनहा बे चेनेलनि सिङाव मोनसे भिडिअ मोननो हादोंमोन। बेनि सायावनो गोबाङानो माखासे कनफ्यूज दङ एबा मिथिनो लुबैदों जे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना बियो मा आरो बिनि अफार्सआ मा बिनि मा बेनिफिट्स दं बिनि सायाव मिथिनो लुबैदों आरो बेखौ जों माबोरै एप्लाइ खालामनानै लानांगौ आरो जोङो माबायदि बेवहाय जमा दोननांगौ नामा बेंकनिफ्राय फैसा दानबाय थायो नामा जों जमासो होबाय थानांगौ नामा बेसेबां मुलाम्फा जायो बेफोरनि सोमोन्दै माने गोबाङानो मिथिनो लुबैदों आरो कनफ्यूज मिथियाखै बुजियाखै मोजाङै बिनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो क्लियार खालामनो लाबोनाय जादों बे भिडिअखौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना गासैबो बेखौ जोबजासिम फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना बुजिनानै मोनगोन आरो कनफ्यूजआ क्लियार जागोन आरो बिनि जा पेन्सन स्किम्स बेखौ नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै नोंथांमोना लानो हागोन जे बुजिनायनि गेजेरजोंसो नोंथांमोना बानायगोन नालाय जुदि बुजियाखैब्ला नोंथांमोना बानायनानैबो लाब गैया बबेबा बायदिया माने मुलाम्फा गैया आरोना। नाथाय बे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना बेयो मोनसे पेन्सन स्किम बियो माने मुलाम्फा गोनां आरोना जे समाव नोंथांमोना माने बोराय पेन्सन एबा बुरि पेन्सन बिनि थाखाय गोबाङानो एप्लाइ खालामो नालाय नाथाय बियो बिनिख्रुइ एसे साबसिन मुलाम्फानि मोनसे पेन्सन स्किम आरोना। जों बेखौ गावनो एन्ड्रइड मबाइलनि गेजेरजोंबो बानायनानै होनो हागोन एबा बानायनानै लानो हागोन बेनिफ्राय खाथिनि CSC सेन्टारनि गेजेरजोंबो नोंथांमोना बानायनानै लानो हानाय जागोन। नाथाय गुबै खोथाया बेसो बिनि मुलाम्फा आरो बिनि क्राइटेरिया आरो बिनि माखासे कन्ट्रिबिउसन जमा होनाय बेसेबां माबोरै होनांगौ बेनि सोमोन्दै जों मिथिनायासो गोनांथार नालाय दायो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माने क्लियारिफिकेसन होनाय जागोन। लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिकुवेस्ट खालामबाय चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम आरो सापर्टिं कमेन्ट खालाम आरो बेलनि आइकनाव थुनानै नोंथांमोना अलाव होनानै ला जाहाथे बयनिख्रुइबो सिगां नोंथांमोना आपल'ड होनाय लोगो लोगो भिडिअखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे नोंथांमोननि शेयारानो नोंथांमोननि लोगोनि मोनसे गिदिर सापर्ट जागोन बेनि थाखायनो शेयारबो खालाम। अब्ला लोगोफोर जोङो भिडिअखौ जागायनोसै। प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना जोङो बे अफिसियेल साइटखौ जों बोरै मोनो बेखौ लास्टनि फारसे एबा जोबनाय फारसे नोंथांमोननो आङो फोरमायनानै होगोन। बेयो जाबाय मोनसे पेन्सन स्किम लोगोफोर बेयो जाबाय मोनसे पेन्सन स्किम। पेन्सन स्किमा ओरैबायदि नोंथांमोना जेब्लानो 60 इयार्स जागोन 60 इयार्स आफ्टार नोंथांमोनहा माने 3000 पार मान्थ नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरोना एकाउन्टाव नोंथांमोना हाबगोन जेब्लानाखि नोंथांमोना 60 इयार्स जागोन बैसो जागोन अब्ला बे समाव नोंथांमोना जिरायनानैनो नोंथांमोना 3000 रुपिस मोनबाय थागोन पेन्सन हिसाबै। नाथाय गुबुन पेन्सनसा बेबायदि मान्थलि 3000 गोजो मोननो हाया। नाथाय जोङो बिनि क्राइटेरिया बिनि सायाव जोङो मिथिनानै लागोन दा क्राइटेरियानि सायाव जों दा मिथिनानै लागोन। बेहाय नुनो मोन्दों मोनसे इलिजिबोल नोंथांमोना बेहाय नुनो मोन्दों बेखौ होनाय जादों आनअर्गेनाइज पार्सन्सफोरनि थाखाय जायखिजाया माखासे गभमेन्टनि स्किम्स बा गभमेन्टनि माखासे अर्गेनाइजनि सिङाव जा नोंथांमोना खामायफेरनो रोङा एबा गैया बेफोरबायदि माखासे आनअर्गेनाइज जब गैयै साख्रि गैयै बैफोरबायदि जायफोरनाखि पार्सन्सआ एबा केन्डिडेटआ गभमेन्टनि साख्रि मावाखै बा गभमेन्टनिफ्राय जेबो बुस्थु मोना माने आनअर्गेनाइज पार्सन्स बेफोरनि थाखाय बे स्किमफोरखौ एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो आरो जायनाखि फार्मार्स बिजनेस फिसा फिसौ मावनानै जानाय बिथांमोनहाबो बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बिनिफ्राय एजनि दङ बेहाय एजनि क्राइटेरिया जाहैबाय 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगौ आरोना। जेब्ला 40 इयार्सनि आफ्टार नोंथांमोना एबा 40 इयार्सनि एबभ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। 18 to 40 इयार्स जानांगोन बिनि गेजेराव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना कन्ट्रिबिउसन होनांगौ बेवहाय कन्ट्रिबिउसन चार्टखौ जोङो बेहाय नायगोन आरोना जों बेसेबां एज लानानै एज 18 इयार्सनिफ्राय एबभ देरलांबाय थागोन आरोना कन्ट्रिबिउसना नोंथांनि जमाया। बेनिफ्राय 50% गभमेन्टआ नोंनो बेवहाय बेनिफिट्स होनाय जायो। जेरावहाय हमनानै ला आं गोरलै रावै बुंसै नोंथांमोना 5 रुपिस जमा दोनबाय अब्ला नोंथांनो गभमेन्टआ 5 रुपिस नोंथांनो माने प्लास खालामनानै होदेरगोन माने जमा होदेरगोन आरोना बेनो कन्ट्रिबिउसना। बेनिफ्राय बेनो मुलाम्फा जाबाय बेनिफ्राय जोबनाय फारसे नोंथांमोना जेब्लानाखि 40 इयार्स जायो बिसिमाव माने आरो बारायहैगोन बेवहाय 200 जाहैनो हागौ जों दा सार्टआव नायबा मिथिगोन अब्ला गभमेन्टआबो नोंथांनो 2 प्लास नोंनो जमा होदेरगोन अब्ला टटेल जोङो 400 जोङो मोननो हाबाय आरोना। अब्ला जोङो 400 मोननो हानाय जाबाय टटेल। बेनिफ्राय नोंथांमोना जेब्लानाखि 60 इयार्स जायो आफ्टार 60 इयार्सनि गेजेराव नोंथांमोना बे मान्थलि 3000 रुपिसखौ आजावबाय थानो हागोन आरो नोंथांमोना एप्लाइनि प्रसेस बेनि सायावबो मिथिनानै लानो हागोन। बेनिफिट्सआ नैबेनो जों बाव नुनो मोन्दोंना फिचार्स नुनो मोन्दों एसार पेन्सन्स अफ रुपिस 3000 मान्थ भलुन्टारि एन्ड कन्ट्रिबिउटरि
पेन्सन स्किम आरोना बेयो मोनसे मेचिं कन्ट्रिबिउसन बाय द गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने गभर्नमेन्टआ नोंजों मेट्स खालामनानै मिलायनानै समान माने खावसे नोंनो कन्ट्रिबिउसनखौ बिथांमोनाबो होफागोन आरो बेनिफ्राय जोङो नेशनेल पेन्सन स्किम फर ट्रेडार्स बेबो गुबुन मोनसे बेबो 3000 पार मान्थ मोनसे पेन्सन स्किम आरोना बेबो मोनसे बेयो सेम प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजनाजों बेबो मोनसे सेम आरोना बेनि आन्दारावनो बेबो मोनसे स्किम दानिया जों बेखौ माबोरैहाय एप्लाइ खालामो जों बबे अफिसियेल साइटआव जों हाबनांगौ बेखौबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनगोन दायो नोंथांमोना आं बेनि चार्ट बेखौ आं दिन्थिग्रोनोसै जोङो कन्ट्रिबिउसन चार्टआ बेसेबां जोङो होनांगौ बेखौ जोङो नैबेनि गेजेरजों मोनसिगोन आरोना कन्ट्रिबिउसन चार्ट बेनि गेजेरजों आं डाउनलड खालामनानै डाउनलडथ' नङा नोंथांमोन बेनि साइटआव सिङाव इन्टारफेसआव आं हाबनानै नोंथांमोन दिन्थिगोन दायो नैबेबादि नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदोंना एस जोङो एप्लाइआ जाहैबाय 18 इयार्सनिफ्राय एबभ जोङो गासै बेसेबां एजसिमा एप्लाइ खालामनो हायो 40 इयार्ससिमा नङा होमबा बे 40 इयार्ससिमा एस वाइसै नोंथांमोना कन्ट्रिबिउसना देरलांबाय थागोन ओमफ्राय हमनानै ला नोङो नुनो हागोन 18 एज हमनानै ला 18 बोसोरनि मा होनना बुंदों कन्ट्रिबिउसना जागोन 55 18 इयार्स जा नोंथाङा 18 बोसोर जाबाय अब्ला नोंथांमोननि कन्ट्रिबिउसना जमाया जाहैबाय 55 रांनिफ्राय बेनिफ्राय गभर्नमेन्टआ नोंनो होगोन 55 रां मोननैजों टटेल खालामनानै नोंथांमोना मानो मोनदों 110 रां जमा जागोन नोंथांनि एकाउन्टआव बेनिफ्राय बेबायदिनो जमा जागोन आरोना जेनेबा हमनानै ला 19 इयार्स नोंथाङा 19 बोसोरनिफ्राय नोंथाङा माबायदि नोंथांनि कन्ट्रिबिउसना बेवहाय नुनो मोनदों 58 बेवहाय नुनो मोनदों ना 58 प्लास 58 गभर्नमेन्टआ नोंनो बेखौ दोनफागोन एबा नोंथांनो मुलाम्फा होगोन बेनिफ्राय नोंथांनि जमाया 116 रुपिस जागोन थिग बेफोरबादिनो बेनिफ्राय एजआ जाहैबाय 60 इयार्स जायोब्ला नोंथांमोना मोनगोन आरोना बेनिफ्राय नायदो जेब्ला नोंथाङा 40 इयार्स जागोन आरोना 40 इयार्स जायोब्ला नोंथाङा 200 नोंथांनि कन्ट्रिबिउसन नोंथांनि जमा दोननाया बेसेबां होनो नांगोन एबा प्लास बेनिफ्राय गभर्नमेन्टआ 200 होगोन टटेल नोंना 400 जाहैगोन आरोना बेफोरबायदिनो गासै टटेल दाजाबदो बेजों दाजाबनानै बिथांमोना मुलाम्फा हिसाबै नोंथांनो नों जेसेबांनाखि थांनानै थायो लाइफ टाइम नोंथांनिसिम पेन्सन हिसाबै मान्थलि 3000 बिथांमोनहा नोंथांनो होगोन आरोना बे प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजना बे मोनसे स्किमा अब्ला दायो जोङो मिथिनानै लानो बेखौ एप्लाइ खालामनांगौब्ला जोङो मा डकुमेन्टस नांगौ बेखौ बेहाय सिम्पोल आरोना बे जेबो गोनांथि गैलाबाया बेहाय आधार कार्ड नांगोन बेनिफ्राय नोंथाङा आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार नांगोन बेनिफ्राय नोंथाङा एकाउन्ट नांगोन आरोना जायखिजाया सेभिंस एकाउन्टबाबो जागोन स्टेटनिब्लाबो बेनिफ्राय नोंथाङा बन्धन बेंकनि एबा बन्धन एकाउन्टब्लाबो जागोन आरो बेखिनिखौ थाब्लानो जाबाय बेनिफ्राय eshram कार्ड UAN मोनसे नाम्बार थायोना eshram कार्डनि नाम्बार बेखौ नांगोन नोंथाङा जुदि होआब्लाबो जेबो नङा बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो बेनिफ्राय जोङो डासबर्ड हिसाबै जोङो नायनो जोंनि आसामाव एबा जोंनि डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां बेफोरबायदि स्किमखौ लाफेरो एबा बे आसनिखौ लाफेरो एबा एप्लाइ खालामनानै लाफेरो जों बिनि सोमोन्दै नायगोन जोङो बेवहाय जोङो डासबर्डआव थुबाय जोङो जोबनाय फारसे बेनि मेन अफिसियेल साइटआव जों बोरै हाबो बेनि स्टेपखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन दायो नोंथांमोनहा जोङो बेहाय डिस्ट्रिक्ट वाइसआव जोङो साबेसे एन्टार खालामदों एबा रेजिस्ट्रेसन खालामदों बे पेन्सनखौ जों बेहाय नायनो नोंथांमोना बेवहाय थुदो प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजना बेहाय नोंथाङा क्लिक खालामना हो दायो जों बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय आरोना बेवहाय नोंथाङा बेहाय इयारखौ सेलेक्ट खालामदो दायो इयारखौ सेलेक्ट खालामखांबाय बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो स्टेट सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ अलावबो होनो हायो एबा नोंथांनि मेन डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामखांनानै जों बेखौ नायगोन दायो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबाय दायो अब्ला जोङो नुनो मोनबाय बेवहाय टटेल 156 बेसेबांल' जोङो माने एप्लाइ खालामनाय बेसेबां खम जोङो बिनि एबाउट बे स्किमनि सोमोन्दै जेबोआनो मिथिया एबा एप्लाइ खालामा आरोना बेखौ खामानि होनाय मोना एबा मिथिनानै मोना आरो शेयार खालामलायनाय खिन्थालायनाय एबा बेनि डिटेल्सखौ माने फोरमायलायनाया गैया नालाय बेनिखायनो बुजिनो मोना बेनि थाखायनो एप्लाइ खालामा बे अफार्सखौ रावबो लानो माने आगबाराया आरोना अब्ला जोङो बेवहाय नायदो मेल फिमेल हिसाबै जों बेवहाय नायदो काउन्ट खालामोबा 93 फिमेलाव दङ 94 दङ फिमेलाव बेनिफ्राय मेल हिसाबै 62 आदार्सआव गैया बेनिफ्राय जोङो बेवहाय नुनो मोनबाय आरो बिनि हिसाबखौ बेसेबां खमनाय रेजिस्ट्रेसना 156 बेजों बेसेबांल' माने एप्लाइआव दं आरोना अब्ला जोङो बेनि अफिसियेल साइटआव जों माबोरै हाबो जोङो गुदियै नायफिननोसै बेवहाय नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेम इसु जायोबा बेवहाय हेल्प नाम्बार होदों मोननै बे हेल्प नाम्बारनि गेजेरजोंबो नोंथांमोना बेनि डिटेल्सखौबो मिथिनानै लानो हागोन एबा सोंनानैबो नोंथांमोना मिथिनो हानाय जायो
आरो माबा मोनसे प्रब्लेम इसु जायोब्ला नोंथांनि एप्लाइ प्रसेसआव अब्ला नोंथांमोना बेनि गेजेरजोंबो नोंथांमोना खौरांखौ लानो हानाय जागोन। नोंथांमोना बे मेन अफिसियेल साइटआव हाबनोबा eshram टाइप खालामनानैबो हाबनो हायो आरोना, गोरलै मोनसे नोंथांनो वेबसाइटखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। eshram कार्ड नोंथांमोना टाइप खालामनानै बेवहाय क्लिक खालामना हो गोजौआव बेबायदि लिंक मोनोब्ला बेनिफ्राय जों बेहाय मोनबायनाय बेबायदि इन्टारफेस। अब्ला नोंथाङा बेहाय नुनो मोनदों रेजिस्टार अन मानधन, बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होयोब्लानो बे इन्टारफेसाव हाबनो हागोन आरोना। दायो क्लिक खालामबाय अब्ला बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय जोङो। बेनिफ्राय नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय डासबर्डनि गेजेरजों बेनि सिङाव जों डासबर्ड हिसाबै नायनो हायो। बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ बेहाय लगइन अपसन नुनो मोनदों, बेहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै एप्लाइखौ खालामनानै लानो हानाय जागोन। दायो आं लगइन अपसनाव क्लिक खालामदोंमोन। लगइन अपसनाव क्लिक खालामबा जों बेहाय नुनो मोनबाय इन्टारफेसखौ, बेहाय सेल्फ इनरलमेन्ट मोनसे CEC VLE मोनसे नुनो मोनदों। नोंथांमोना नोंथांनि सुबिदा बायदियै नायनानै बेवहाय CEC ID दंब्ला बेनि गेजेरजों एप्लाइ खालामनानै लादो। बेनिफ्राय नोंथाङा जुदि CEC ID गैया अब्ला नोंथांमोनहा बेनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय बुजिबाय बे भिडिअनि गेजेरजों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।